गारि सुबाय जोंना बसा सुगासिनो जोंना बसा मोजां सु साफानो जोंहा सिख्लाफोर नांगौना बेजों थांनानै लावदुम सिनेमा नायफैयो नामा जोंजों हो आगो होनाखि लावदुम नै लावदुम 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 लावदुमा गोजांदों दद्र' थाथारबाय आसोल बबाव थांनो होनदों औ बङाइगाव मायाव आं मिथियालै बङाइगावल' जायखिया जलि मेक्सआवनोलै ओरैफाय लावदुम नोंखौ लांफालालै जों लावदुम ओइ लावदुम लावदुम खेबना नों थाङा लावदुम थांनो रोंला थांद' दरजा खेव ओइ बेखौ मानो लांफैयाखै आरो लांबावनांगौ फैदोरा बाजै नोंबो नायसै बाजैया नायगौमोनदां बैचे बैचे बे आयनाखौ एसे बोखांलाय एसेल' आयौ बारा जाबाय मा गोथाव फाग्ला खिथिफ्राव हाया दा हा खिरखि गैया खोरखिखौ नालै बार हाबो दा गोजांसो नों बङाइगाव जलि मेक्सआव सिनेमा नायहैनो नागिरदों साउथनि मुभि सिनेमा नायनाया केन्सेल जाबाय गैया मानसि गैयिनि दा नैबे पार्कआवसो बेरायफैबाय आरोना टिकेट दानबाय सासेयाव 10 थाखा लायो এনে ঘুরিব পারে না কাম চলে এখন बङाइगाव इक' पार्क हैया जर गेलेला बायसै नामा आं दसेनो बहिलामोन गाखोगोन आरो ना दे हैया जरि नारदो एसे लाइक कमेन्ट साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला जोंनि बे सिन्देल फिथा जनाय चेनेलाव बयखौबो खनसे बरायहरनाय जाहैबाय फिथा जनाय चेनेल दुगा जाथ्राबाय आरोना बिदाया माथो सिख्लाफोरबो नुवा माबो नुवा गार्डेनावनो मारै जाफैखो दिनैलाय टाइम जाया मा जाया थिनथायाव फैनांगौ Wow, beautiful scenery.
so settle. Na naisih. Mana ini sih? Enggak, semua kopi barang. Mana kamu? Nah ya nih. Mana dong be? Binalnya bertena gaya bau. Sab sesene. Oh no. Pa mana be gugum thar. Nah ne gu sum. Nah naik rafra. Ayo, ini khusus menjana gua mana ya kerja terguma. Mana be? Nah ini gue sum sini ya. Sana kau anu be menjana kau balu selek hai. Sana. Wow, ini susah. Wow. Jia nahi jata. Nah, ini buat ini. Pergi kaya. Dah semua tu. Ini macam mana dia nak panggil? Bui. Dah semua. Ini iban aja. Akla begitu okey. Nah, yang kau ni macam cerita kau ni. Dah sih. Main semua. Itu lah. Kalau nak mana? Nah. Gos, ni bisa. Ya, kan ini. Wah, ini. Kau thukuli friend laza kaya, mas pagla man sisile. Di, gising di. Thom. Ayah. Gising apa kau? Давай. Fishing derby tak salah. Oi, fishing. Oi, tangkar kah? Guligun tangkar kah? Oi, tap fishing. Oi, jama korang fishing. Jangan kuat fishing dengan. Oi, jama nangla. Buru asyam aku. Oh ya. Ya lapar di bawah. Bab sih nak ikut nih. Hero berapa kita ada? Wah. Sarah kon macam nulis lagi. Sanggutir sih.
लागाव बिथाङा दा आर्मि ट्रेनिं लागासिनो ओरै खेबनैया होगासिनो बिथाङा आर्मि ट्रेनिं आर्मि साख्रि लाथारोनो होबावसिगोन दे मोजां खेब दे थांबाव खनथाम मोनथार बिदि जायामोन ना Sini oke, sini boleh. Ini. Wow, sisi ya udah ini. Sisi ya nih dang jalai usi. Wah, sisi gizkia. Oh, toh. Ada jaga sini nih. मोनाबायलै माला सयथा जाबावलै थांनांसिगोन कालार फुननाय नङालै औवायानो बिदि कालारनि मारै जायो दादान बिदिखा थाबायलांफिनला बायदिलाय जामा बायदिनो हेलो बिशाल मार्केटआव फैबाय लेब गाखोनो नागिरदों जायगायाव थांगासिनो आरोना हुस खर' गिदिंनाय बायदि मोनलायो ने गस्ला बायनो नागिरदोंमोनलै लोगोफोर मोजां बिदि जोरो बिरादनो नै बिदिया बेसेबां बिदियालाय गस्ला बायनो नागिरदोंमोन थांफिनसै आरोना दासो ओंखारफिनबाय आरोना फुरा मोनाबाय सयथा जाबा हनुमान मुभि नायलांसै बाराव दहाय साननिफ्रायनो थाथ'यै सयथा जाहोबाय जों फुरा बङाइगावआवनो दं दाबो Tinta? Saumen जानोसै आरोना saumen बानाय होबाय जों दा मुभिखौनो एव नायसिगोन आरोना जलि नेक्स्ट बाजारिं हनुमान मुभिखौ नायसिगोनलै जों हनुमान मुभि दिकिम Bongaigaon लेबजों थांसिगोन आरोना हनुमान मुभि नायसै गोजौआव किसु नाय रे चेक करिबा नालागे चेक खालामदोंमोन आरोना हनुमान जोब्बाय लोगोफोर नायखांबाय सिनेमाया हनुमान हिटमोन थांजोब्बाय नै सिनेमाया हिटमोन दा सालथे बरियामोन
हेभिमोन आरोना सिनेमाया इन्टारेस्टथारमोन ओइ थाबाय थाबाय दासो मोनफैदो जोंना गारिया ओंखाम जाखांजोब्बाय मोनहा गस्ला लाबोलाबायबाय नै दाम खमनि हा बिग लाबासोलै 20 थाखा गाहाम लायो होननानै बेग गस्ला गोदान बिशाल मार्केटनि लावदुम फैदो दासो फैनाय जा लावदुम आयु लावदुमा मालिकखौ नुया गोजौ थानायखाय बारख्लायथारबा आयौ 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 लावदुमाबो नायगौमोनदां हनुमान मुभिखौ बरिया एक्टरा खर'आव बुजानायखौ बादावलायफैदों आंहा लावदुम सिनेमा हलाव गबोनाय हियारफोरा बोरै माबायदिमोन दामिलायबाव मानसियानो दामिखाबा दामिखौ मोनखागोन मा जाखो होबाय लावदुमा देलै दे नोंखौबो रायलाय गावजों रायलायग्रा जादों लावदुमा लांफाजायैनि गावजों खेलायैनि दाय जाबाय बोरै मांगागानो औ hey लावदुम ओरैनो हर ओरफै मेथाइ लाबाखै लावदुमनो मेथाइ जायालै लावदुम ओंखाम जाखांबाय सोनांगौनो गालांबाय थायो खिखौनो जोंलाय मानो एवनांगौ नों लाबोखानायखौलाय लावदुम उन्दुनोसै जा याव याव बिशालनि गस्लाया गांबेसेमोनलाय नैबे गांसे गांनै गांथाम गांब्रै ओइ लावदुम अबाव थांखो बा लावदुमा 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 होबाय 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 लावदुमा आयु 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 लावदुम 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 आयु होबाय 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 मेंगुलायबायना आं रान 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 जाबाय आं जुथा फुनदे मिरामिसबाबो जायोलै बेदर जायै जायै आंगायजोब्बाय बुंखावबाय आसोला दासो जानाया दहायनो थानो बानानै ओरैनो नेलागासिनो माला सयथा जायो होननानै मोजांमोन इन्टारेस्टबो दुखुबो बुलायनायबो गाबथ'वासै दुखुआ बारा गैयाना एसेल' न' थैनायावल' एसे दुखु मोनदां